लाफाथिया थानायमोनबाबो नायै बेदरै मोनजागौमोन ना दिनै। गोथाव गोथाव मोदोम सोबायलै। बिमाफोरा फिसालाफोरखौ मा एसे अनमारोलै। अननायखायनोथ' नै आंनो आइया दिनै हाबानिफ्राय ओंखाम ओंख्रि बोननानै लाबोदों। नाथाय हिनजावफोरासो हौवाफोरखौ मानो अननो रोङा। ओमफ्राय मालाय गुबुनफोरनिया अनोलै, आंनियासो अननोनो रोङासै। सानदोंमोन जबरदस्ति हाबा खालामबाबो उनाव आंखौ अननांगोन होननानै। नाथाय गैया, नै दिनै न'आवसो नागारना थांबाय। अबाव मोनबावनो आंलाय लाफाथिखौ। ओइ लाफाथि, जेरावखि गैया मानो नों न'आव फैयाखै मानो? आं नोंखौ जोबोद गोसोखाङोलै लाफाथि, नों मानो बेफोरबायदि? आरोथ' उदैया देरहांबायानो खोना, प्रेगनेन्टबो मानसिया। सानसे नङा सानसे नोङो आंनियावनो फैफिननांगोनलै लाफाथि। नोंखौ सोर लाखिगोन? नों प्रेगनेन्ट मानसिखौ सोर लाखिगोन? नङा, मानसियानो अबाव दंहैमारो। बिमा बिफाफोराबो मोनथिबाबो खिन्थाया, ओमफ्राय पुथुकुआबो मोनथिनानैबो खिन्थाया। बिसोरो मोनथियासो जानो, जालारिफोरा। खम जागौमोन दिनै लाफाथिया थानायमोनबा, जालायगौमोन। गोथाव मोनदोंना आबा? गोथाव आइ, गोथावथार। आयै, दिनै नायै बेदरै नुनायखाय नोंहामजोखौसो गोसोखांसोदोंलै आयै। अबाव मोनबावनो नोंहामजोखौ। माथो खालामबावनो आरो आबा, नोंखौ बुजिनायानो थाङाबा बियो। अना नङा, अनोमोनथ' जोंबो। आइलै, लाफाथि बिमाखौ नुबाथाय नों सोंबावनाय मालाबाफोर। लाफाथि बिमाखौ नुबाथाय गिनायसो मोनोहाय आङो आबा। नुबाबो बोरैबा मेखेरनाय बायदिसो खालामनो मोनथिगौना। आङो माथो होनो सानो, नाथाय माथोखौनो होनो हाया, मोखाङावनो नायखाया बियो। बोरैबा मेख्रेबनाय रखमसो खालामखायो बेथो। बै सानसे खालि सोंदोंमोन ना आङो, बे सोंनायावबो ओरैबायदि रागा जोंखादों आंखौ बा, बेनिफ्राय माथोखौनो होनो हालालै आं। दे माथो बुंबावनो आरो, सोंबाबो खिन्थाखाया, मोनथिगौबाबो बिसोर खिन्थाखाया। फिसाजोनि बाथ्राना। आयै, नों मोनथिगौना, आङो लाफाथिखौ दाबो नागिरथिङोथ' अबावबा ओंखारलांबाथाय। मालायबा अबाव थांखो, ना सोरबा हौवाजोंसो थांबाय। हागौबा नों बावलांदोलै आबा, जिहेथु नोंखौ सैखाया माथो, नोंखौ नांखालाबा बेनो। नाथाय आंनो नांगौलै आयै, हाबाखौ खनले जाबाय थायाथ', खनसेल' जानांगौ हाबाखौ। आं नेक्स्ट बार हाबा खालामखालालै आयै। आंनि थाखाय मालाबाबो हिनजाव नायनांला दे आयै। आंनिबा लाफाथिया सानसेबाबो आंखौ नागिरफिनगोन, आंखौ सानसेबाबो नांगौ जाफिनगोन। नोंखौ नागिरना फैबाथ' मोजाङानो जागौमोन देनाय। दाबा आरो मालाय हाबासो जाखोना ना मासो जाखो। थेवब्लाबो आयै, नों नायबाय थानाय, लाफाथिया सानसेबाबो आंखौनो नांगौ जाफिनगोन। आंनि न'आव आंखौ नागिरना फैखागोन बियो। नों नायबायल' था, सानसेबाबो फैगोन। आयै, मायो? आयै, हाबानिफ्राय ओंखाम बेदर दालि लाबोनायफोरा जोबजोब्बाय ना माइलि? दंबावो आइ, एसे बुरजायैनो दंबावो। आं बुरजा लाबोखादोंना, दायो हरनिबो लाबोखादों। बेदरखौबो बुरजा लाबोखादों आं आइ, सेरसेसो जाखागोन खोना। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बेदर मोनजादोंलै आयै। आंहा हजम जाबायानोसो आयै, आं जाबावनो लुबैदोंसो आयै, जाबावनि दे। आयै, नोंदि हाबानिफ्राय एसेबां बुरजा बेदर लाबोदों, मा रावबो जेबो बुङाखै आरो? ओहो, रावबो जेबो बुङाखै, आंखौ लाबोनो होखादोंबो। मानो होनबा आं खामानि मावदोंमोन ना। आयै, एबारनिफ्राय अबावबाफोर हाबा जानो थांबाथाय बेफोरबायदिनो ओंखाम ओंख्रि ना बेदर सुनानै लाबोबाव दे। जागोन दे आइ, लाबोगोन, नाथाय एसे लाजिखांनायबो मोनो। नंगौ नंनायालाय, थेवब्लाबो आयै मालाबाफोर लाबोबाव दे। जेनेबा नों खावना लाबोनाङा, माबा आरो सोंना लाबो दे। आं ओरैनोबाबो हाबानि ओंखाम जानो जोबोद गोथाव मोनखायोसो। आयै, अबाव दोनदों? आं जानोसै, आं थानो हाला। बेदरखौ जाबावनो लुबैसोदों आं, आरो लाब्रायाबो गोथाव जासोदों। आरो गोखैखौबो गोथाव मोनसोदों आं आयै। थां आइ थां, उखैदोंबालाय जाहैबाव थां, दङ दे एसे बुरजायैनो दङ। बेदराथ' गाबोन फुंनियालागै थांखागोन। जानि र' आयै। बेटाव, नों आंखौ गारमारबाय। एसे बाथ्रा बुंनायावनो नों आंखौ गारमारबाय। आं मोनथियामोन बेटाव, नों आंखौ सानसे बेफोरबायदि खालामगोन होननानै। आं बोरै नोंनि अनगा बोरै थांना थानो? आं हाया नोंनि अनगा थांना थानो। दिनै जुदि आइया नुवामोनबा आङो थैमारगौमोन। आं सानोमोन नोङो आंखौ थैनायसिम बावनाय नङा, आंखौ गारनाय नङा होननानै, नाथाय थैनायथ' बाद, नों आंखौ मानि थाखाय, मा ग्रह नांनायनि थाखाय आंहा बेफोरबायदि जाखो?
गावनिथ' थाइसे फैसा जाफेराखैबो लाफेराखैबो आंनि फैसाजोंसो बेरायनो थाङोमोन बेरायनो थांबाबो थेवब्लाबो बियो आंखौ जेबो बुजिनायानो थाङा नंमारगौबो बियो आंखौ फैसा जानो थाखायसो मोजां मोनमारदोंमोन खोना बे सानैसो आरो आं फैसा थाइसेबो सोना हरनो हायाखैना बेनिखायनो आंखौ नांला जाबाय खोना बे दाउलै सना नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो नोंनि अनगा आं थांना थानो हानाय नङा सनिया दहायनिफ्रायनो ओंखाम जानो लिंहरगासिनो आं नोंखौ मा खोनायाखै नामा बेंगि जाबाय नामा हौवानि थाखाय फाग्लि जाबाय नोङो हा ओइ ओंखाम जानो आइ आं ओंखाम जाया नोंसोर जा आं जाया आं ओंखाम उखैयाखै आं जोबोद दुखुआव दं आयै आं ओंखाम जानो हाया आं जोबोद दुखुआव दङ आंनि जायगायाव नों जानाय मोनबासो नोङो बुजि मोनगौमोन दालाय अबाव बुजि मोननो लासिया नामा नोङो हा लासिया बिमाखौनो एसेबो सनमान खालामनो रोंला नामा हा हौवानि फाग्लि आयै आङो बे दाउनि थाखाय फाग्लि जामारबाय आयै आंनो बे दाउखौ नांगौलै आं बे दाउनि अनगा थांना थानो हानाय नङा बे दाउआ जुदि आंखौ हाबा खालामाबा आं थैगोन आयै नोंसोर आंनि थैनाय मोखां नुगोन नोंखौ मा होनना बुजायबावनो आङो नोंखौ आं दहायनो बेसेबा बुजायखांबाय नोंखौ बियो मोजांखौनो मोना नों बिखौ हारसिं मोजां मोनना मा मोनगोन हा आरो मा मावमारो सेंग्राया नों मानो खिन्थायाखै आंनि सिगाङाव मावनायालाय जेबो मावा आयै मा जेबो मावा होमबालाय नोंखौ गारदों मोजाङानो जादों दे बेथो मोजांसो मोनदों आं जेबोखौनो जुदि मावाबा नोंखौलाय बोरै जाहोनो हानो बेलाय मोजांसो जादों नोंहा बेलेग लादो धोनिसै साख्रियावलासै नागिरनानै सेंग्रानि आंखाल गैया मिथिबाय आयै बेफोरबायदि मानो बुङोलै गावनि फिसाजोखौनो आं गितावखौ जोबोद मोजां मोनथारो मिथिगौना बियो जोबोद हेन्डसामथार ओरैबायदि हेन्डसाम आं बेखौ मालाबाबो नागारनो हानाय नङा बेखौ मालाबा थैगोन आं दिनैहालागै आंनि जिउआव बे दावबायसे समायना सेंग्रा हेन्डसाम सेंग्रा रावबोआनो फैयाखैमोन आयै बेथो नोंखौ मा होनना बुजायबावनोहाय आङो माबा हेन्डसाम नङा मा खोथा जाखो बिलाय हा नोंना खथायाव जेबो मेलेम गैमारा खोनाहाय मालायबा गुबुनफोरा धोनि नायनानै साख्रिवाला नायनानै मोजां मोनो गोसथोयै हाबा जालाङो नोंहा बेखार सेंग्रानि थाखायनो नोङो थैनो नागिरदों दै थोबानो हागोन दानो गथ' मिथिबाय रागायानो आंनिया जाथारला नोंजों आंखौनो रागाजों आंखौनो बु आंनो बे दाउखौ नांगौलै आयैलै नों रायज्लायना होआखै माने बे दाउजों मा दरखार नाङाखैहाय आंथ' मोजांसो मोनदों बेखार लांनानैलाय नोंखौलाय मा जाहोगौमोन हा हाजिरा खामला मावनानै जाहैनांगोन गथ' मिथिबाय हरखायामोन आं बै सेंग्राजों हरखायामोन नोंखौ माने बेफोरबायदिलै नोंसोर माने बुजिबायना बिरदाव ना खिफिदाव मोजाङानो खालामदों दे नोंखौ गारनानै बेथो फैदो ओंखामफोरा जाफै बे बेखार सेंग्रानि थाखायनो थैनो नागिरो मानसिया हा बेखार मानसिनि थाखायनो गाबो हा बेनिख्रुइ ना 100 गुन मोजांसिन सेंग्रा नागिरना होगोन जोंफोरो मिथिबाय गोसथोला थोलि खालामबाय थानाङा गथ'आ जोंनि नायनायजों थांदो र' नोंनि थाखाय सेंग्रा नायनांसिगोन र' नोंसा आमाइमोनखौबो नायनो होनांसिगोन आं आमाइ आनैमोनखौबो नायनो होनांसिगोन नाङालै आयै आं बे दाउनि अनगा रावजोंबो हाबा जाया नों मानो बुजिया नों खाम गैया बेखौ सानबाय थाना नों जेबो लाब गैला सनिया नों मानो बुजिया ओरैनोबाबो माथो नोंखौ नांखालानो बेनो आरो नांगौबाबो हरखाया मिथिबाय थैगोनलै आङै थैगोन बेफोरबायदि बुंबाय थानाङा नों थैदालागि थै हरा बेथो आं बै बेखार सेंग्रानो हरा आं थानायाव बोरै थैनो हानोलै नोङो हा नोंखौ थाला मारिना दोनगोन आं न'आव ओंखामफोरा जाफै मा जागोन दा आंथ' बे दाउलानि न'खौ सिनाय हागौलै आं नङाबा बे दाउलानियावनो थांगोन आं बिसोरनि न'खौबोथ' आं सिनायखागौ थांगोन आं हाबगोन आं बिसोरनि न'आव दे होमबा बिहामजो थांदो नोंबो थांनो हागौमोन ना आंजों आइया नोंखौ लांफानो होदोंमोन नाङा दे बिहामजो मालाबा थांसिगोन दा दिनै थांथ'ला यानिखौ गाज्रि मोननो होनाङा दे बिहामजो गबदा गैयाबा थांगौमोन आङो गबदाया आरो हारसिं संना जायाना बेनोथ' दे जेबो नङा दे बिहामजो मालाबा थांगोन ओमफ्राय बिहामजो राहुला फैगोन होननाया माथो दाबो फैला माला फैगोननो खबर होदोंना होआखै नोंनो मैया सोंदोंमोन आङो थांगोन र' बेफोरबायदिल' बुंबाय थायो माथो फैनायानो थांला फैगोन होननानै 6 मासानो बारलायलांबाय दाबो फैला र' आङो दायो बेजों मोजाङै रायज्लायबावगोन र' मानो फैयाखै बियो न'नि मानसिफोरखौ गोसोखाङा नामा बियो सुटि मोनाखैबो जानो हागौ रे आयै सुटि मोनाखै बुंबाय थायो 6 मासालागै सुटि मोना थायो सोरबा मोनसेबो
गावगायानो फैनो होनना फैयाखोना फाफि गथ'आ एबार फैथों नोङो थांफानो हागोन बेजों थांनानै मास मोनसेसो थाना फैनो हागोन आयै आंबो बेखौनोथ' सानदोंमोन नाथाय दा मानसियानो माथो फैगोन होननानै फैनानै थांला जानो माबायसि मा कम्पानियाव हाबखो बेबो आरो दखान होगोन होनदोंमोन माथो मास मोनथाम ना मास मोनब्रैनि उनावनो होगोन बुङाखैमोन ना बियो बेसां बुंदोंमोनबा आंबो बावलायलांबायलै आयै जेखिजाया न'आव खेबसे फैनांगौ ना फैनानै नोंखौ लांफैनांगौ न'नि मानसिफोरखौ एसेबो गोसोखाङा होमबा फनखौबो रायज्लायनानै थाङा खालि दोनथ'ल' बुंबाय थायो आयै आंजोंबो मोजाङै रायज्लायानो दे रायज्लायबाबो आधा मिनिट 1 मिनिट बेफोरबायदिल' रायज्लायथारो माबालै खामानियानो फिरथारनो मालाबा आरो डाबल डिउटि मावोनो बेनिखायनो टाइम मोना बियो बिदिनोथ' खोना जेखिजाया बिहामजो एबार फैबाथाय नोङो थांफानो हागोन दे ना आयै थांफागोन सानदों दे होमबा बिहामजो थांदो दे होमबा आयै थाथ' बा बाजै आंखौ बुङालासिनो थांनो नागिरदों नोङो माबा बावदोंमोन आङो नोंनो खिन्थानोनो बावदों आं बा ओमफ्राय नों दा हारसिं थांनो नागिरदों आरो आं थानायाव नोङो मानो हारसिं थांगोन हो बाजै आं दङना आं दोनहैगोन नोंखौ नांलाया दे आगै आं हारसिं थांगोन दे जेबो नङा बाजै मा हारसिं थांलाबायनो आं दङना आं थांगोन र' गारियानो दंखायो आरो आइयाबो बुंनो हाया आरो आं दं होननानै आंखौ दोनहैगोन होननानै नङा मालाय बिहामजोआनो बुंबायना आं हारसिं थांनो हागोन दे होननानै नाङा बाजै आं थानायाव नों हारसिं थांनो बाप्रे आं दोनहैगोन र' आं गारिखौ लायनि दे बिहामजो दोनहैथो दे बे गथ'आ आंखौ मानो एथ'ग्राब केयार खालामो आरो आंनि खाथि फैनो नागिरबाय थायो मानि थाखाय आं आरो बांद्राय बिदिखौबो मोजां मोना आं थांनोनो बादोंमोन बेजों नाथाय दा मा खालामनो दोनहैनाङा होनबाबो गाज्रि मोनगोन नाथाय आङो बांद्राय बेफोरबायदि स्टार्ट खालामबा मोजां मोनालै सुखुवा आङो बे गथ'नि आखलफोरखौबो आङो मोजां मोना बारा आं बुंनोसो हायाखै नाथाय बोरैबा मोनगासिनो बेखौ गब्दाखौ सुखुवा माने आं बेखौ एसेबो सुखुला बेनिखायनोथ' खिन्थायाखैमोन आङो